खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ BPFआ BTCआव सोलोंथाइ आरो अनसायनि सायाव नोजोर होनानै फोसावनाय फोसावबिलाइ बेखेवबाय। सोलोंथाइनि दाथाय आरो सुबुं अनसायनायनि सायाव गोख्रों नोजोर होनानै बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट BPFआ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCआव जानो गोनां बिसायख'थिनि सिगां गावनि बिसायख'थि फोसावबिलाइखौ फोसावदों। बे फोसावबिलाइखौ BPF सुप्रिम' आरो BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा CEM हाग्रामा महिलारिया दोलोनि मावथि आरो हेफाजाबगिरिफोरनि नुजाथिनायाव फोसावो, जाय दोलोआ बयखौबो लानानै जौगानाय आरो ओनसोलारि जौगानायखौ गोनांथि होनायनि इसारा होयो। बे फोसावबिलाइयाव सोलोंथाइ, दाथायारि, समाजारि रांखान्थियारि फोजौखांनाय आरो हारिमुआरि संरैखाथिनि सायाव नोजोर होनानै मोनसे आबुं लामा दिन्थिनाय जादों। मोनसे गाहाय समायखिराया जाबाय बे ओनसोलाव गोजौ सोलोंथाइनि खाबुफोरखौ बांहोनायनि थांखिजों बाक्सा जिल्लायाव गंसे मिरु मुलुगसोलोंसालि गायसननो थाखाय मिरुखौ खावलायनाय। बेजों लोगोसे दोलोआ गुन गोनां सोलोंथाइखौ जौगाहोनो थाखाय चिरां, बाक्सा आरो तामुलपुर जिल्लाफोराव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि केम्पासफोरखौ गायसननो थाखाय समायखिरा लाबाय। बादायारि आनजादनि थाखाय थियारि जानो गोनां बिजाथिफोरखौ हेफाजाब होनो थाखाय BPFआ UPSC, APSC, NEET आरो JEE नि थाखाय गोजौ थाखोनि कचिं सेन्टार गायसननायनि थांखि लादों। फोनांजाब आरो रांखान्थियारि मावफारिखौ बांहोनो थाखाय गोग्लैसोनानै थानाय ओनसोलफोराव, जर'खायै भुटान सिमानि खाथियाव हादोरारि राजालामा लुफुंनायनि खोथा होनायजों लोगोसे दाथायारि दाथाय जौगानायखौबो बे फोसावबिलाइयाव मोनसे गोनां जायगा मोननाय जादों। दोलोआ गामियारि गौथुम जौगाखां कमिटि VCDCनि मासिगिरि मासिफोराव आइजोफोरनि थाखाय 50% रिजार्भेसन होनायनि थांखि लानानै समाजारि न्याय आरो गोहो होनायनि फारसे गावनि रादायथिखौ रोखा खालामदों। बेजों लोगोसे साख्रि गैजायै लाइमोनफोर, बैसोगोरा नोगोरारिफोर, देहायारि बेंगुरा सुबुंफोर आरो आइजोफोरनि गाव थांना थानायनि मावथांखिफोरखौ लाफानानै गुबुन गुबुन अनसाय हाबाफारिफोरनि थाखाय राङारि अनसुंथाइ होनायनि खोथा होदों। बे फोसावबिलाइयाव दिमा हासाव आरो कार्बि आंलंआव थानाय बर' हारिनो ST हिल्सनि थामान होनाय आरो कच राजबंशी आरो आदिबासि हारिनि थाखाय STनि थामान होनाय बायदि सेन्सिटिभ आरो गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय जेंनाफोरखौबो सावरायनाय जादों। बेयो नंगुबै नोगोरारिफोरखौ न्याय होनो थाखाय संबिजिरारि राहाफोरनि गेजेरजों डीप भटारनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि खोथा होयो। भुटान सिमा आरो सिक्किमजों लोगोसे गाहाय नोगोरफोराव बाथौ धोरोमारि थावनि, बड'लेण्ड भवनफोर आरो गोनांथार थावनिफोराव आलासि न' लुनायनि बिथांखिजों लोगोसे हारिमुआरि आरो ओनसोलारि सिनायथिखौबो नोजोर होनाय जादों। BPFनि फोसावबिलाइनि गुबै बाथ्राफोरा जादों बाक्सायाव गंसे मिरु मुलुगसोलोंसालि गायसननाय, चिरां, बाक्सा आरो तामुलपुराव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि केम्पासफोरखौ फुवारनाय, UPSC, APSC, NEET आरो JEE नि थाखाय गोजौ थाखोनि कचिं सेन्टार, दिमा हासाव आरो कार्बि आंलंआव बर'फोरनि थाखाय ST हिल्सनि थाथाय, गोग्लैसोनानै थानाय सिमा ओनसोलफोराव माहारियारि राजालामा बानायनाय, आफादाव थोंजों राङारि अनसुंथाइ खान्थि मावफुंनाय, 2020 BTR गोजोन गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोरखौ मावफुंनाय, क'क्राझाराव गासै हारिनि आलासि न'फोर, VCDCनि मासिगिरि मासियाव आइजोफोरनि थाखाय 50% रिजार्भेसन, कच राजबंशी आरो आदिबासि हारिनि थाखाय ST माननि थाखाय हेफाजाब, संबिजिरारि रैखाथिनि गेजेरजों डीप भटार जेंनाफोरखौ सुस्रांनाय, 2016 मायथाइयाव गायसनजानाय फरायसालि आरो फरायसालिमाफोरनि ओनसोलारि खालामनाय, APSC आरो जुडिसियेल आनजादफोराव बर' रावखौ सोफादेरनाय, APSC आरो BTC सोद्रोमाफोरनि थान्दैथि, मुम्बाइ आरो बेंगलराव बड'लेण्ड भवनफोरखौ लुनाय, उदालगुरियाव भारत-भुटान फालांगि मिरु गायसननाय, लाइमोनफोर, आइजोफोर, बैसोगोरा नोगोरारिफोर आरो लोरबां थाखोनि थाखाय बोसोरारि राङारि थिखानाय। गुबुन मोनसे खौराङाव दङ नुनमाटि निजरापाराव दुखुनांथाव लामा जाब्रबथायाव आइजोनि जिउ खहा। नुनमाटि निजरपाराव जानाय मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथायाव ओनसोलनि थागिबि किरदा दास मुंनि सासे आइजोनि जिउ खहा जायो।
जायगानि थागिबिफोरा फोरमायनाय बादिब्ला जाब्रबथायाव लोब्बा थानाय गारिखौ बिसायख'थिजों सोमोन्दो थानाय खामानिफोराव बाहायनाय जादोंमोन होननानै खौरां मोन्नाय जादों। जाब्रबथायनि समाव गारि सालायगिरिया जौ फेदोंमोन होननानै अजद होनाय जादों। बे जाब्रबथाया बेलासियाव जायो जेब्ला आइजोआ खामानिनिफ्राय न'आव फैफिनगासिनो दंमोन। बिथाङा नुनमाटि निजरापारनि गाहाय लामायाव रेजिस्ट्रेशन नम्बर AS01JC8186 ट्रेभेलार गारिजों सौग्रावजायो। सौग्रावनायनि उनाव गारिया लोगो लोगो जाथायथिलिनिफ्राय खारलाङो। नुनमाटि पुलिसआ नेमखान्थि बादियै अजद होनायनि उनावबो थागिरिफोरा बिबानगिरिफोरनि सायाव सांग्रांथि गैया होननानै अजद होदों। उनाव मोनाबिलि 10 रिंगासोआव रागा जोंनानै जायगानि सुबुंफोरा नुनमाटि पुलिस थानायाव ज' जादोंमोन आरो बिबानगिरिफोरखौ जाथायनि सोमोन्दै मावख'आरि एफआइआर रेजिस्टार खालामनो नारसिनदों। गुबुन मोनसे खौराङाव दङ आसाम बिसायख'थिनि सिगां जालुकबारियाव गोख्रों नायबिजिरनायाव पुलिसआ 25 लाख रां बोखांनो हादों। आसाम बिसायख'थिनि सिगां जालुकबारियाव नायबिजिरनाया गोख्रोङै सोलिगासिनो दं। ओनसोलनि डिसिपि मावख'नि साखाथियाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। सोनाब गुवाहाटीनि एसिपि गौतम कुमारनि नायदिंनायाव जालुकबारि पुलिस हान्जानि हेफाजाबजों बे अपारेशनखौ खालामनाय जादों। मैया नायबिजिरनाय समाव बिबानगिरिफोरा 25 लाख रांसो जब्द खालामदों, जायनि जाहोनाव खुंथायआ सांग्रां जानायखौ गोख्रों खालामदों। बे अपारेशनखौ दा साननि समावबो खालामनाय जागासिनो दं, जाहाथे गुवारै नोजोर होनो हायो। एसिपि गौतम कुमारआ बे खैफोद गोनां समाव गोख्रों नोजोर लाखिनायनि गोनांथिखौ नोजोर होनानै बिसायख'थिसिम गोख्रों नायबिजिरनाया सोलिबाय थागोन होनना रोखा खालामो। गुबुन मोनसे खौराङाव दङ पिएम मदिआ मैया डिब्रुगड़आव दावबायदों, मन'हरी रिजर्टआव हर थादों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ मैया डिब्रुगड़आव दावबायनो फैदों, जेराव बिथाङा हरखौ हगारदों। बिथाङा मोनानि 8:40 रिंगायाव मन'हरी बिरखं गाथोनाव सौहैनानै आरो मोनानि 8:45 रिंगायाव थोंजोङै मन'हरी रिजर्टसिम थाङो। दिनै फुंबिलियाव 1 एप्रिल खालि गाहाय मन्थ्रिया महनबारी बिरखं गाथोननिफ्राय फुंनि 10:15 रिंगायाव हेलिकप्टारजों गगामुखसिम थांगोन। फुंनि 11 रिंगायाव बिथाङा गगामुखआव मोनसे बिसायख'थि हान्जायाव बिबुंथि होगोन। उनाव बिथाङा बिश्वनाथसिम थांगोन, जेराव बिथाङा सानजौफुनि 1 रिंगायाव गुबुन मोनसे बिसायख'थि रेलियाव बाहागो लागोन। गावनि हाबा मावनायखौ फोजोबनानै बिथाङा दिल्लीयाव थांफिननायनि सिगां अरुणाचल प्रदेशनि इटानगर बिरखं गाथोनसिम थांगोन। गुबुन मोनसे खौराङाव दङ कर्नाटकआव बासजों सौग्रावनानै बाइक सालायग्राया खामग्लिनानै जिउ गोमायो। बिजयपुरा जिल्लानि सिन्डगी तालुकआव कन्नोली टोल गेटनि साखाथियाव समबारखालि कर्नाटक स्टेट र'ड ट्रान्सपर्ट कर्प'रेसन (केएसआरटीसी)नि बासजों मोखांजों सौग्रावनायनि जाहोनाव सासे मटरसाइकेल सालायगिरिनि जिउ खहा जायो। जाब्रबथायनि गोहोमा ओरैबायदि गोब्राबमोन दि मटरसाइकेलआ लोगो लोगो अर खामो आरो सालायगिरिया खामनानै जिउ गोमायो। अर जोंब्लावनाय लोगो लोगो गारि सालायगिरि, कन्डाक्टर आरो दावबायारिफोरा गारिनिफ्राय ओंखारनो हायो। बासआव गाखोनाय बयबो रैखाथियै बारग'नो हायो। अर खोमोरग्रा आरो इमारजेन्सि सिबिथायनि मावथिफोरा अर खोमोरनो थाखाय जाथायथिलियाव सौहैयो आरो पुलिसआ बेनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। गुबुन मोनसे खौराङाव दङ 80 निफ्राय 90 सो सिखावफोरा बरहाट साहा बागाननि मावफारियाफोरखौ गाग्लोबदों। चराइदेव जिल्लानि बरहाट साहा बागानाव मैया फुंबिलियाव दुंहाव थासारि सोमजिदों, जायनि जाहोनाव मावदांसाफोरनि गेजेराव गोबां दावराव-दावसि सोमजिदों। बे दावराव-दावसिया जागायजेन्दोंमोन जेब्ला सिखावफोरनि मोनसे गिदिर हानजाया थाजिम साहा बिलाइ खावनो नाजानानै बागानाव थानाय सा 10 सिकिउरिटि गार्डफोरनि सायाव हिंसायारि गाग्लोबदों। बे जाथाया मावदांसाफोरनि गोख्रों हेंथा सोमजिहोदों। बे दाङाबाजिया बागाननि 14 नं ओनसोलाव जादों, जेराव रैखाथि गार्डफोरा आखाय होनो आरो खावनायखौ होबथानो नाजादोंमोन। नाथाय बिसोरखौ सा 80 निफ्राय 90 सो सिखावफोरा गोबौ हाथियारजों गाग्लोबदों। गोब्राबै जोखोम जानाय 3 सुबुंखौ बै मोनायाव गोजौ थाखोनि फाहामथाय लानो थाखाय चाबुआ टाटा मेम'रियेल हस्पिटालाव लांनाय जायो। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।